द दिनै तामनि बागै आरो फायगा सागरे साबना नायसिं जों गाय दिनै दारा डेभिड मुरासिंनो नायसिं दङ दिल्ली यात्रानि बागै बो हिमिखारि दङ आगरतलानि टु दिल्ली थांनाय जों अरा मधुबन बिस्नुनि खालि नांजाब फैगा अरा जोंनि रायरं दङ खालामनानै बागै लामसोगोन बला बियां थांनानै थारमाने हा बियां थांनानै थारमाने ओमफ्राय दिल्ली थांनानै बनि लामरिमानि अरा जुंबो किसा बनि लगे स्टाफ सानि बिसिनो जरा आरिनाय बनि लगे बस दिल्ली थांनानै नरले ताम सामना हा बस दिल्ली थांनानै नम तो साम करि नले तिनि तो सामुकुरि फानो तिनि त्रिपुरा सानि बागै बोबा आसुक माने पैसा खायमाबा तिनि त्रिपुरा सानि मानथाय जारा कुरुइ बिग्रा रंनि बागै बो आइहा सानमुं बनि बानि इच्छनि थानि अबनबा फुलफिल खालायनानै बागै दिल्लीआव थाङैनि लकरनो फुनुंनाय बनि जे साक्सेस इंथंनि बनि भगवान रनो आसा खालायोता अच्छा ताबो बरं मोनां डेभिड मोरा सिं जे ताबुक दिल्लीआव हिमि थाङै दं तिन बाय 7 दिन काय दंखा नरंनि बखावले ताबुक बसकांगो नि बागै तामो मेसेज दंनाय बसकांगो बेलाय मेसेज खालामनो मोननाय जों पजिटिभ मोननाय बखां क्रुंखे थाङै सगिनाय निनि सिनिमु आनि सिनिमुखाय गोविंद त्रिपुरा आं नुवागां 7 जुन भाइस चेयारमेन अ थाइनिमु थाइनि मुंखाय बतो निनि खासियाबारि जोंथ मधुबन बिसि निसि फायो अर लामसो फायो खाता अच्छा नरले वासिपन डेभिड मोरा सिं न दोनुखा तिनि न पहिलांनाय बाहायं सागदे नरा बड हिमनाय बबे बाक्सा हिमनाय दरस्ता हननाय वागं जरा थालाय नवागं जरा न जे नरनि मानसा माबा सादु मधुबन बिसि दैना दै हामबाय खाना सुराय बारियाव फायबाय दिथ' सुराय बारियाव खाना सुराय बारि फायबाय होनलायनाय